निजे गस्ला सुना लानांदों नालाय बखिगासिनो नायलाय आंखौ निजे गस्ला सुना लानांदों नालाय बखिगासिनो नायलाय आंखौ मा एसे गाज्रि नायलाय आंखौ जि बखिगासिनो आरो सुनो रोङा जालायबाय आं सुनायखौनो गानबाय थायो दिनैसो माखौबा सुनानै आयु बे दैयालाय एसेबाबोथ' थांखागोन ना बे सुनायाव होमबा दैखौनो होआलासिनो होमबा गोरान सुनो रोङो नामा सोरबा बा मा एसे गाज्रि मानसिलै बेलाय Yo mau lihat cara mana ini, kuntnya ini, mau lihat cara itu. Aku bilang itu. बिदिसो जानांगौ बिदिसो जानांगौ Dari pasnya dulu. गावबा गाव सुना लानांगौ गावबा गाव गाननायखौ बिदियासो हिनजाव अनग्रा नंगौना नङा दोनग्रायाबो नै मालाय दोनग्रायाबो हमारा टेक्निक यूज करेंगे हमारा टेक्निक यूज करेंगे ना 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 नै सासेया डिउटिनिफ्राय फैबाय ओमफ्राय मा लाबोदोंनो आया नै 50 थाखानो नैयो गान्दा गङा ना मैदेर हाथाय गान्दा मैदेर हाथायफोर सोरबा आयु बेखौनो 50 थाखा होना जासिगोन नै मा खालामनो उपाय नट हालदै गैयामोन हालदै दिंखिया गैला आयु नायलाय रोदामानि दानना लाबोजोबदों नायलाय आयु बेसेरा थै रोदाखौ खिलाबै सोरबा इसिनि दाननांगौ अयनायनो दिंखिया ओमफ्राय बेखौ दाउ दंमोन आरोना मैयानि लाबोनाय दाउ एसे बेजोंनो जानोसै मैया हराव खावसे जाबाय ओमफ्राय नै माइरंखौ सोमना दोनदोंमोन आङो बे सोमनो खोन्थाहरनायखाय ओमफ्राय नै औवा मेवाइया बेखौ दानग्रोना लानोसै आं गाइस नै आङो मेवाइखौ दाननोसै आरो Mana gaya nama le? Modoman gini kalau pada. Jangan deh, jangan bersih. Sani lo kamu. Gaya nama nama le? Di itu saya na, nggak pasti ya. Jadi mana bilang kita boleh menfirau. नै गैया मानेसे नै दा हानोसै आरोना बेखौ गाइस नै हाखांबाय बेखौ दा एसे बयल खालामनोसै आरोना सुनाबो लाखांखाबाय नालाय नै गाइस जोंना औवा मेवाइ रुनायाबो जाबाय आरोना बरियानो ना बेखौ खांनोसै दा पियासखौबो हाना लाबाय नै बेदरा नै बेदर ओमफ्रायो नै ओरैजाय माइरंखौबो मिक्सिआव होना लाबाय नैबो मस्ला मस्लिखौ उनना लाखाबाय
ओमफ्राय नै औवा मेवायाबो रुनाया जाबाय थावा दुंबायानो नै आं दा पियास हरनोसै आरोना नै पियासा खामबाय आरोना आंना दा आङो बेदर हरनोसै नै नै दा आङो मा होनो हालदै आरो संख्रि होना लानोसै खोबथ'ना दोननोसै नै दा आं मस्ला मस्लि होनोसै आरोना आं मेवाइ होनोसै आरोना दा मेवाइ होनो जाबाय आं मेवाइखौ दहायबो खननैसो बेरखांबाय आरोना माने एरखांबाय ओमफ्राय नै दा दै होनो जाबाय दै होनोसै ओमफ्राय जाबाय नै दै होनाया खोबना दोनथ'नोसै गोदौबाथाय अनलाखौ होनोसै आरोना नै गाइस आङो बाथोन देनो नागिरदों आरोना देया आरो मिक्सिआव होगोन बिलाहि थाइसे बिलाहिनि नै बेगरफोरखौ गारना लाजोब्बाय आरोना आङो बेखौ इयाव होनोसै ओमफ्रायो नै सामब्राम गुफुर गरनैसो ओमफ्रायो हाइजें बेनि उनाव बानलु थाइब्रै बानलु थाइबायानो आरो गोसाबासो मोजां नाङो आरोना ओमफ्राय नै पुदिना बेयाव सुनानै दै होनानै दोनखादोंमोन आरोना आङो ओमफ्राय नै पुदिनाखौ होनोसै ओमफ्राय संख्रि एसे होनोसै संख्रि बेखौ दा नै जाबाय नै बेयाव दा आं एसे नारें सेबना होनि आरोना ना गोखैस्रोबाथाय गोथाव मोनो आरोना जानो थाखाय नै नारेंआ बेखौ दा होनोसै आं सेबनानै खोबना दोनथ'नोसै दा जानोसै टाइमाव बख'नोसै आरोना नै गाइस जोंना गोदौबाय माबाया अनला होथ'वाखै आरो दा खारै होना लानोसै नै जाबाय ओमफ्राय दा खोबना दोनथ'नोसै ओमफ्राय आरो ग्लब ग्लब गोदौबाथाय दसे गोदौ होनानै होनोसै आरोना अनलाखौ बरिया गोदौबाय दं आयौ डेन्जार हिट गोदौखादो नै खारै होना लानायजों गोजा जाबायनो एसे दोनबावनानै अनलाखौ होनोसै अनलाखौ लगायना लाबाय आङो बिनि दैखौनो होदों आरो दै बिनि बिदैखौ दा होनोसै आं होबाय नै दसे खोबहाबना दोनथ'नोसै गेजेर गेजेर एरबाय थागोन आरोना नै जोंना ओंख्रिया मोनबाय गाइस दा खांनोसै जानोसै बोरायाबो डिउटियाव थांफिननांगौ नालाय मामार जानोसै गाइस लाबोबाय सारायखौनो लाना जानोसै ओमफ्राय नै चाटनिया ओंखामखौनो खुराखै ओंखाम खुरनोसै जाग्रोना लानोसै बिदिब्ला